बे 26 जानुवारि 27 जानुवारि बिटिआर एकर्डनि समखौल' जों नेना थाथ'नोसै। बेनिखायनो आङो दिनैनि बे खौरां लागिरि फंबायमोननिसिम गोदान बोसोरनि नोंथांमोननो हामलायनायखौ बावहरबाय आरो लोगोसे बे 2024 बोसोर गोदाननि थाखाय बे जोंनि बिटिसि हालामाव जेसेबां जातिनि हारिफोर दङ बिथांमोननोबो आं बे गोदान बोसोरनि जानानै इउनिटि फराम एक्स-NDFBनि जानानै बयनिसिमबो गोजोन हामलायनायखौ बावबाय। दिनैनि नैबे गसाइगाव साब डिभिजन इउनिटि फराम एक्स-NDFB नि दैदेनगिरिफ्रा मोनसे जेनेरेल मोनसे गोनांथार सावरायमा लादों बे गोदान बोसोरखौ लोब्बा लानानै। बे सावरायनायावहाय जोंनि इउनिटि फराम एक्स-NDFBनि मानगोनां आफादगिरि सिला बसुमतारी सार दंफैयो आरो लोगोसे लोगो आफादगिरि बिजायखं सार दङ, लोगोसे इउनिटि फराम एक्स-NDFBनि गाहाय नेहाथारि बिथां दानसोरां आरो गोबां दैदेनगिरिबो दंफैयो। बे मेलनि गेजेरजों जों दिनैहाय बिथांमोननि सोंलुनि एन्सारखौ जों बेखौनो होदों जे दिनै इउनिटि फराम एक्स-NDFBआ बा बारग' NDFBआ दिनैहाय थांनाय 2020-27 जानुवारि जेला बिटिआर एकर्ड जालांखांबाय। बे बिटिआर एकर्डनि क्लजफोरनि सायावहाय जिबाजि मोनसेनि उनाव मोनसे बोसोरफ्रामनि उनाव जालांनांगौमोन, नाथाय बियो क्लजआव थानाय माखासे NDFBफोरनि समस्याफ्रा दिनै फ्रायानो दिनै समस्या सल्भ जायाखै। दिनै बे समस्या सल्भ जायैखौ लानानै जोंनि सेंग्राफ्रा जोंनि भिक्टिमाइज फेमिलिफ्रा इउनिटि फराम दैदेनगिरिफोरनि सायाव गोबां सोंथि खालामहरबाय थायो। दा बेफोरखौ बे सोंथिफोरखौनो दिनै जों क्लियारफिकेसन होनो थाखाय बे गोदान बोसोरजों जों लोगो हमलायनाय ओंखाम बोथिसे जालायनायनि गेजेरजों बेखौनो जों दिनै फोरमायदों जे दिनैहाय इउनिटि फराम हिसाबै बे क्लजआव थानाय समस्याफोरखौ जुदि बिटिआर सरकारा बा आसाम सरकारा जुदि खुगाजों बुंस्लायस्लाय आखाइजों जाहाथे थाबै जुदि मावनो हायो। 3 बोसोर बाबेनलांबाय, जों बेखौल' मोनसे मिजिं थिदों, जोंनो खोथा होबाय थादों आसाम सरकार भारत सरकारा। जों दिनै 2 टाइम थांनानै 3 टाइम जों दिल्लीयाव सावरायबाय, आसामनि चिफ मिनिस्टारजोंबो जों सावरायबाय, बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांजोंबो जों फर्मेलि इनफर्मेलि अफिसियेलि आनअफिसियेलिबो जों गोबां सावरायबाय। बेवहाय जोंनि गासैबो एक्स-NDFBनि रिहेबिलिटेसन एक्स-रिजिया आरो रन्जन दैमारिनिफ्राय लानानै सेन्ट्रेल जेलाव थानाय गोबां दैदेनगिरिफोरखौ बख'नांगौ आरो केस हाइनेस नन हाइनेस गासैबो समस्या बिथिंखौ लानानै जोङो बार दिनै सरकारजों सावरायबाय थादों। आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा जों जेला आगष्टनि 27 थारिखआव जों जेला सावरायो अब्ला बिथाङा जोंनो मोनसे एसुरेन्स होदोंमोन। बे खोथा होनाय मथेनो जोंनि बारग' NDFBफ्रा इउनिटि फरामनिफ्राय जों जोबोद गोजोनबोदोंमोन जे अक्ट'बर आरो डिसेम्बरनि गेजेराव एक्स-NDFBनि माखासे समस्याखौ बे मोननै मासावहाय फोजोबहैनोसै, फार्स्ट फेज सेकेन्ड फेज होना फोजोबनायनि बाथ्रा होदोंमोन। नाथाय अक्ट'बर आरो डिसेम्बराबो दिनै बारलांबाय। आसामनि मानगोनां डक्टर हेमेन्त बिश्व शर्मा साराबो जोंखौ दिनै थगायनाय बायदि खालामबाय। बेनिखायनो जों दिनै इउनिटि फरामनि जानानै जों बेखौनो आरो जों दिनै गोख्रोङै जों बुंगोन। प्रमद बर' बिटिआरनि चिफ मानगोनां बिथांखौबो जों खावलायगोन, जुदि फैगौ 26 जानुवारि आरो फैगौ बिटिआर एकर्ड 27 जानुवारिनि गेजेरनि बे 26 आरो 27 जानुवारिनि गेजेराव जुदि एक्स-NDFBनि समस्याफ्रा जुदि बेवहाय सुफुंजानाय मोनसे हाबाफारि जुदि लायाब्ला बा जुदि थांखि जुदि प्रग्राम जुदि लाफाजाबाब्ला जोंनि सायाव जुदि हेफाजाब होआब्ला जोङो बिनि अखानायैनो जों 28 जानुवारि खालि 2024आव जोङो गोख्रों मोनसे इउनिटि फरामनि मिरुनिफ्राय जों सावरायनाय जागोन। बिनिफ्राय जोङो मोनसे गोख्रों मोनफ्रोमबो जिल्लायाव मोनसे खुद्रिसारनाय हाबाफारि इउनिटि फराम एक्स-NDFB हिसाबै जेसेबांनाखि जोंनि इउनिटि फरामनि सानजानिफ्राय सोनाबहा साहानिफ्राय खोलासिम जेसेबां दाजानाय जिल्लाफोर दङ बिथांमोनखौ जोङो गोख्रोङैनो जों मेसेज हरगोन जे जोङो मोनसे गोख्रों हाबाफारि लानो थाखाय नोंथांमोना स्ट्रं जानांगौ। बे मेसेजखौ जों हरनाय जासिगोन। बेनिखायनो जोङो बे 26 जानुवारि 27 जानुवारि बिटिआर एकर्डनि समखौल' जों नेना थाथ'नोसै। बेनिखायनो जों दिनैनि नैबे मोनसे जेनेरेल मिटिं गसाइगाव साब डिभिजननि बा गसाइगाव मोनसे कमिउनिटि हलावहाय बे सावरायमायाव जों दिनै जोंनि
कमरेड्सफोरखौ जों खावलायदों नोंथांमोना एसे दरज' थाथ'दो जों सरकारजों जों सावरायबाय थादों बिथांमोननि सावरायनाय बिथांमोननि मेसेजखौ जों दिनै होबाय बिथांमोननि खावलायनाय जों नेथ'बाय जों दरज' थाथ'बाय बेनिखायनो जोंजों लोगोसे नोंथांमोनाबो थाथ'नांगौ बेखौ जों दिनै मेसेज होदों बेनिखायनो बे मेसेजखौ जुदि होनायनि सिमा बारोब्ला जोङो नोंथांमोननो खोथा होनाय बादिनो फैगौ 27 जानुवारिखौ जों लास्ट दिन खालामनानै लास्ट जानुवारियाव हयथ' जों माबा मोनसे गाजा गोमजाब्लाबो जों इउनाइटेड फरामनिफ्राय स्ट्रंलि जों मोनसे सोमावसारनाय हाबाफारिखौ लानाय जासिगोन दा बेखिनियानो